दिनै हाय रेली दुटु रेली चांलानानै शुरू खालामदों सिनि हेरमा बाजारनि सिगां सरिलाम कन्स्टिट्युएन्सि रंमाला बिसिनि থেকে सिनि चांनि दङ मनि बागै जों दिनै जतनर थाइ मानजाक दङ बरक थाइ दङ बाक्सा लामारावबो हाबनाय मनि बागै सिनि नाहारमुं कायसानो बै बुबाग्रा ताइग्रा तिब्रालेन मानियाके सिनि तिब्रासा थांजाक मानिया थांजाकनि बागै जों जतन सारा त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा मथानि जत वारियर्स दङ बां सारान मुसु नरगु नग आसुबिता दङ आरो जारा त्रिपुरासानि दंनाय त्रिपुरासानि गसिनाय नरगु नगता आसुदि जत अंखरिनाय जों सिरि म कायसा मेसेज सोंनाय जारा सिनो लगरि मे फाना नग आसुगै जारा सापर्ट खायनाय बरन मेसेज रन बागै सोंनि मजा बरन बागै जों ग्रेड त्रिपुरालेन ताइ बुबाग्रानि बिसिनि जों 2023 नि जे इलेक्शन चंमारी हायकबासिनि डेमोक्रेसी जे राइदा और जों तांलाय खबलायनाय जों कोनो कन्फिडेंस लेना हाबाय नगो नगो बुबाग्रा गामि बुबाग्रा Kebang mariro, bugrano ke bengka, kebang ma bororo, bugrano sejaka, kebang ma netaro, bugrano hanya